औ गिबियावनो खुलुमनाय थाबाय बड'लेण्ड रादाब आर'नाइ रादाब आरो फंबायमोननिसिम रादाब बुथुमगिरि फंबायमोननिसिम दिनै जोङो गुवाहाटीनिफ्राय फैनाय दूरदर्शन केन्द्रनिफ्राय टिभि केन्द्रनिफ्राय सफैनो हानाय बिथांमोनहा जोंनि बर'फोरनि जोंनि गामिनि जितु मा होनो बर'आव बेखौ लाइफस्टाइल जोङो मारै थांनानै थायो जों मा मावनानै रायजो जायो जोंनि आसार खान्थिया मा आरो जोंनि हारिमुवा माबायदि बेफोरखौ बिथांमोना मोनसे बिश्व दरबाराव दिन्थिनो थाखाय टिभि चेनेलनि गेजेरजों बा दूरदर्शननि गेजेरजों बिथांमोना लांनो फैदों। जेरै फुंनिफ्राय जोङो गिबि हाबाफारि हिसाबै गिबियाव ना गुरनायखौ दिन्थिबाय। बिनि उनावहाय जोंनि बर' हारिया जिहेथु हाग्रा बंग्रानि मैगं खानानै जायो जेरै थास' बिथ'राइ खानाय थास' आथिं खानाय दिंखिया खानाय मानिमुनि मैगं खानाय बायदिसिना मैगं हाग्रानि मैगं खानाय बेखौ दिन्थिबाय। बिनि उनावहाय जोङो दिन्थिहरबाय जे बर'फ्रा एम्फौ फिनानै जितु इन्दि लुनाय इन्दि खुन्दुं दिहुननाय बेखौ दिन्थिहरबाय। बेनिफ्राय जोंनि बर'फ्रा थांना थानो थाखाय बा रां बुथुमनो थाखाय जेरै अमा फिनाय दाउ फिनाय बोरमा फिनाय बेखिनिखौबो जोङो दूरदर्शननो दिनैनि हाबाफारियाव खोन्थाहरबाय। बे हाबाफारिया सानथाम थागोन सानथाम सोलिगोन। गाबोननि सानाव जोङो दिनैनि सानाव मोसानाय जितु थावख्रि मोसानाय जि मोसानाया बे आलुपारा गामियावनो जोनोम जादोंमोन बेखौ मोसानायखौ दिहुनगिरि एबा मोसानायखौ बानायगिरि करिय'ग्राफ जायखौ होनो बेयो जाहैबाय बिथां प्रदीप बसुमतारी। बिथाङा आंनि साखाथियावनो दङ बिथाङानो बे थावख्रि मोसानायखौ करिय'ग्राफार। बेखौ जोङो टिभिनि गेजेरजों बा दूरदर्शननि गेजेरजों दिनै मोसानानै दिन्थिहरबाय। गाबोननि हाबाफारियाव जोंहा दङ जोंनि बर'फोरनि जितु हालेवनाय माइ गायनाय आरो सोरांनायनिफ्राय हिन्जावफ्रा सिथ्ला सिबनाय हालेवनाय दुब्लियाव हालेवग्रानो ओंखाम हैनाय बेनिफ्राय जि दानाय आरो ना सारनाय बेफोरखौ जोङो खोन्थागोन। ओमफ्राय जोंनि जितु आसार खान्थि बिनि सायाव ओमफ्राय जोंनि गामियाव जितु गेलेनाय सेलेनाय दं बल गेलेनाय भलि गेलेनाय बायदिसिना गेलेनाय बेफोरखौ दिन्थिहरनाय जागोन। बेजों लोगोसेनो जितु धोरोमारि खान्थि बेखौबो जोङो माने दिन्थिहरगोन। बर'नि जेसेबां आसार खान्थि दङ जोंनि जेसेबां हारिमु दङ बे डिडिकेनि गेजेरजों बा गुवाहाटी दूरदर्शन केन्द्रनि गेजेरजों बुहुमाव जोंनि बर' हारिमु बेखौ दिन्थिहरनो थाखाय जोङो नाजादों एबा गाबोन सानथामसिमाव बेखौ जोङो दिन्थिहरबाय थागोन। सानथामनि प्रग्राम लानानै फैदों बिथांमोना। बे समाव मोनसे सोंलु सारनिसिम बे साननैसो सिगां ससियेल मिडियायाव गोबां बर'नि जिथु बागुरुम्बा मोसानाय बा थावख्रि लुनाय बायदिसिना जोंनि बर'नि मोसानायखौ गुबुन हारिफ्रा जेन माखासे खान्थि गैयिबा आलाय सिलाय माखासे दिन्थिफुंनाय जायाफाबा दिन्थिला हरबाय थादों। बे समाव सारा मा खावलायनो सानदों? औ बेखौ आङो बे नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों बेखौनो बुंनो नाजागोन जे मोनसे हारिमुवा मोनसे हारिनि सिनायथि। जिहेतु जोंनि गासैबो मोसानाय बारदै सिख्ला मोसानाय बागुरुम्बा मोसानाय जिखियानो मोसानाय दा जाथों बेखौ गुबुन गुबुन हारिफ्राबो सोलोंनो हानायनि मोन्थाय दङ। नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे जोंनि जितु मोसानाय हारिमु बेखौ माने मोनसे आब्रुथि गैयै मोनसे माने खुनु माबा गैयै मा होनो कारेक्ट महर गैयै मोसानायखौ जाहाथे दिन्थिफुङा बेनि थाखाय जोङो बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। गुबुन हारि बा असमिया हारिफ्रा जोंनि हारिमुखौ एसे माने लेथेर फेथेर खालामनो बिथांमोना नाजादों। जोङो जोंनि हारिनिफ्राय जोंनि गामिनिफ्राय जों खावलायनाय थाबाय बिथांमोननिसिम जे जोंनि हारिमुखौ सोलोंनायाव जोङो जेबो बादा गैया। नोंथांमोना सोलोङोबा मोजाङै सोलोंनांगौ मोजाङै लाखिनांगौ जोंनि हारिमुखौ। जेनेखा जोङो गुबुन हारिनि हारिमुफोरखौ जोंबो मालाबा खनो बा मोसायो थिग बिदिनो गुबुन हारिफ्राबो जोंनि हारिमुखौ मोसायोब्ला मोजाङै मोसानांगौ जाहाथे बिथांमोना गुबुन हारिनि बा जोंखौ नकल खालामनानै सोलाव लानानै जाहाथे बेले बेजे एबा गुबुन थासारिथिं लाङा बा नायथावै मोनसे हारिमु हिसाबै बिथांमोना दिन्थिया बेखौ जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय।